खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ। उदालगुरि जिल्लानि खैराबारि जौसिन फरायसालिनि फरायसा पिंकु बर'आ 30थि आसाम रायजोआरि गथ' साइन्स कंग्रेस 2022 बादायनायाव उदालगुरि जिल्लानिफ्राय बाहागो लाहैना बिथांनि प्रजेक्टआ आसामनि मादावनो साबसिन सोरजिथायाव गथ' बिगियान महरै सायख'जानानै हारियाव आरो ओनसोलाव गोग्गानाय लाबोदों। बावैसो सान सिगां आसामनि सनितपुर जिल्लायाव दुलाराय आसाम गथ' बिगियान दिहुनथाइ बादायनायाव खैराबारि जौसिन फरायसालिनि फरायसा पिंकु बर'आ गावनि दिहुनथाइ नो फुएल विदाउट अट'मेटिक स्प्रे मेसिन प्रजेक्ट बानायनानै बाहागो लायो आरो आसामनि मादाव सायख'जायो। आरो बर'नि फिसा पिंकु बर'आ सोलिफु दानावनो खुंजानो गोनां 30थि नेशनेल गथ' साइन्स कंग्रेस 2022 गुजरातनि अहमदाबादाव बादायनो गोनाङाव आसाम रायजोनि जानानै बाहागो लाहैगोन। बिथांजों लोगोसे बिथांनि प्रजेक्ट क'वार्कार मृदुल बर'आ गावसोरनि सोरजिथाय नो फुएल विदाउट अट'मेटिक स्प्रे मेसिन प्रजेक्टखौ खुंगा 108थि इन्डियान साइन्स कंग्रेस 2022 RTM नागपुर इउनिभारसिटियाव जानो गोनां जथुमावबो बाहागो लाहैगोन। क'क्राझार जिल्ला गसाइगाव सहरनि साहा थानाय हाब्रुबिलनि कमिउनिटि नब्लाङाव गसाइगावनि साननो हनो गोरों मेलेमजिबि सिनियर सोद्रोमाफोरखौ लानानै गसाइगाव जिल्ला अल बड' सिनियर सिटिजेन फरामखौ सा 23 सोद्रोमाफोरजों दाफुंनाय जायो। आफादगिरि महरै परेश ब्रह्म, नेहाथारि महरै दिपेन्द्र ब्रह्मखौ सायख'नाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै अमर सिंह ब्रह्म बिथाङा बुङो दि गोरोबथायाव NDPनि आफादगिरि रन्जन दैमारिया जोबथेसालिनिफ्राय गनाय आरो गुबुन दैदेनगिरि सोद्रोमाफोरनि केसआ जोबनायनि बाथ्राया हाबफायैया जोबोद गोरोन्थि जादों। NDPनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरनो जिउ राहा खालामनानै होनांगौ होनना गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्म बिथाङा बुंथियो। बारग' NDPफोरनि जेंनानि सायाव BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि बिबुंथि। बावैसो सान सिगां BTRनि गाहाय प्रमद बर'नि दैदेननायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर', BTR सरकारनि माखासे सोद्रोमाफोरा दिल्लीयाव हम डिपार्टमेन्टनि नेहाथारिजों सावरायदों आरो सावरायनायाव इमप्लिमेन्टेशननि सायाव बांसिनै सावरायनाय जादों। माखासे इमप्लिमेन्टेशना स्पिडिनो जालांबाय आरो माखासेया टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय लासै जादों। आरो 3थि बर' गोरोबथाया NDPफोरजों मेनलि सुक्ति जानाय हिसाबै NDPफोरनि समस्याया दासिमबो समाधान जायाखै होनना सावरायनाय जादों आरो केसखौ लानानै सावरायनाय जादों। केस विथड्र जानायनि थाखायबो जोङो जमा होजोब्बाय आरो बेखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। नायबिजिरनाया जोबब्ला SP अफिससिम अर्डार फैसिगोन SPफोरनो होनना। लोगोसे बारग' NDPनि जेंनाखौ बोस्रांनो भारत सरकारजों जानुवारि दाननि 9 निफ्राय 13 जानुवारिनि गेजेराव सावरायगोन होनना EM रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायथियो। उदखारि हानजा आलफा उदांनि सासे गागि दैदेनगिरिखौ अरुणाचल प्रदेशनिफ्राय हमनो हायो। आलफा उदांनि गागि दैदेनगिरिखौ अरुणाचलनि तिरप जिल्लानि लाजुनि नगलु गामिनिफ्राय हमनो हायो आसाम राइफला। बे ओनसोलाव डिउटि खालामबाय थानाय समावनो आसाम राइफलनि जवानफोरा आलफा उदांनि लिडारखौ हमनो हायो। हमजानाय लिडारखौ SS सार्जेन्ट मेजर बिजु बक्ति होननानै सिनायथिनाय जादों। हमजानाय आलफा उदांनि लिडारा पुलिसनि सोंथियाव गावखौ डिब्रुगड़ जिल्लानि नहरजानिनि थागिबि होननानै फोरमायथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।